खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि अदालगुरियाव UPPL हानजायाव हाबनायनि दोहौ गोबां ओनसोलनि गुबुन गुबुन हानजानि सोद्रोमाफोरा UPPL हानजायाव थाद'नाय गैयै हाबनाया सोलिगासिनो नंगौ बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जगदान जानाया सोलिगासिनो दङ नाथाय बे समाव अदालगुरिनि थासारिखौ एसे आलादा रोखोमै नुनो मोननाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ जेब्लानिफ्राय UPPL हानजायाव हाबदों अब्लानिफ्रायनो गुबुन गुबुन दोलो हारि आरो ओनसोलनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरखौ UPPL हानजायाव जगदान होनायनि दोहौखौ नुनो मोननाय जादों जेराव बिपिएफनि बिजाथि महरै गोबाव सम गोहोआव थाबोनाय दानि बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिखौ नागारनानै UPPL हानजायाव जगदान होदों बेबादिनो थांनाय सानखालि एबा मैया हरनि समाव काजियामाटी साबमारी खावरांनि गुबुन गुबुन दोलो हारि आरो ओनसोलनि 300सोनि बांसिन दैदेनगिरि सोद्रोमाफोरा दिपेन बर'जों UPPL हानजायाव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों নমস্কাৰ আজি আমি এই প্ৰগ্ৰামত যেহেতু জয়নিঙৰ কাৰণে আমি আহিছোঁ খাওৰাং ওদালগুৰিৰ পৰা আৰু আমি 4-5টা গাঁৱৰ পৰা আহিছোঁ যেহেতু আমি UGPৰ পৰা আহিছোঁ লগত আমি দীপেন বড়ো ছাৰক আমি সমৰ্থন কৰিবলৈ আহিছোঁ তো আমি যেতিয়ালৈকে ছাৰ ইয়াতে বিজি হৈ থাকে তেতিয়ালৈকে আমি ছাৰক সমৰ্থন জনাই থাকিম কিহৰ কাৰণে সমৰ্থন জনাব যে আগন্তুক দিনত যে আমাৰ চৰকাৰে যে ভালকৈ কাম কৰিব আগে পিছে কেনেকৈ কৰিছে কৰা নাই এইটো সবে দেখি পাইছে কিন্তু আহা নতুন বছৰত যে ভালকৈ ছাৰে আমাক সবকে সৎ পথত আগুৱাই ল'ব বুলি আমি আশা কৰিছোঁ আপোনালোকে মানে ৰিহন दैमारिক এৰি পেলাই ডিপেণ্ড কৰক নহয় ছাৰ তেখেত আগৰ পৰাই আমি জানো তেখেতক আমি সাপোৰ্ট কৰিছিলোঁ এতিয়া প্ৰতি বছৰে নতুনকৈ আমাৰ নমিনি হৈ থাকে তো এইটো বছৰত আমি ছাৰক ডিপেন ছাৰক আমি সমৰ্থন জনাইছোঁ